थ' लोगोफोर आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' दिनैनि भिडिअआ माने आङो सानैसो बर' सिख्लाफोरखौ आङो माने रायनो सानदों बा बखिनो सानदों। आं बिथांमोना बिमा बिफानि मान सनमान, गामिनि मान सनमान बेखौ बिथांमोना माने आरो गावनि मान सनमान बेखौ बिथांमोना मोनथियोना मोनथिया। माने दानि जुगाव माने बर'फोरनियाव बांसिन जाबाय आरोना, माने ससियेल मिडिया मबाइल मोनबाय, फेसबुक खुलिबाय, माबा खुलिबाय, माने गावखौनो गाव माने बेबायदि गाज्रि बाथ्रा बाहायनाया जेबोआनो नंला बेबायदि जाथारबाय आरोना। थ' बे सानैसो माने लांसुनिया हिनजावसा गथ'फोर आरोना, बिसोर ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों। थ' माने जोंनि बर' समाजाव बर' गथ'फ्रा बेफोरबायदिखौ नुलांबाय थायोब्ला मा जागोन ना। थ' बिथांमोननि आं भिडिअ क्लिपखौ दामना होनि ना, ओरैबायदि डेन्जार। थ' बिथांमोननि बुंनायफोरखौ नोंथांमोना खोनासं आरोना, ना खोनासं आरोना, बिथांमोननि बुंनाय रायलायनाय बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै खोनासं आरोना। थ' बानलु देनानै आरो बानलुजों आलौनाया खमब्ला माने बानलु जाब्रां हा हाइजें ओमफ्राय बेबायदिनो आलौग्रा जिनिसफोरखौ बथल गोबाय गुन्दैफोरखौ देग्लिनानै बानलुजों गासैजों मिक्स खालामनानै खोमा बिलाइखौ देग्लिनानै थुस होना होगौमोन आं, फोनलाजोबगौमोन आं नोंसोरखौ बाला हा बैथालिफोर सोलाय गथ'फोर मावजि बुन्दिफोर। माने साबेसेनो बोरला नाङाखै नोंसोरो? बे खामानियाव नोंसोर थांखाबाय, बेखायनो बेखौ बुंनो हादोंना साला बैथालिफोर। आरो खोनासंबावनि मा बुंबावदोंना। ब्रेकआप खालामो ना रेन्दाफोर बुन्दाफोर होनना बुंदों। बै रेन्दा बुन्दाफ्रा नोंसोर खाबु होआब्ला, नोंसोर बै खिबु खिबु हाग्रायाव एब्रेनो थांफायाब्ला हा बिसोरो माने खाबु मोनगोन जानो? नोंसोर गोसो होनानै थांनायखायसो हा मावजि बुन्दिफोर हा। आरो मा बुंबावदों खोनासंबावनि र'। बैथाला बैथाला हा बैथालाया सिम्पोल रावमोन दे, जेबो नङा हा। बै हासिब थायोना, हासिब फाखा सिबग्राया गराय लानजायनि खिबुआ, बे हासिब खिबुजोंसो थाफ्लि थाफ्लि फैनांगोन नोंसोरखौ, थाफ्लि थाफ्लि गोजा गोजा जालायनाय ना। थखसि अन्थाइजों हालेवनांगोन नोंसोरखौ जल मोसौ सैमाफोर, मोसौ बोरमानि जाथि नोंसोर सैमानि जात गथ'फोर। थ' जोंनि बर' समाजाव बेबायदि माने ससियेल मिडियायाव बाथ्रा जेखुनु बुंनो गियो, माने बेबायदिनो जि गैयै लान्थं फट' हगारनाय मानाय गोबां बेबायदि जाथारबाय आरोना गथ'फ्रा। माने गावखौथ' मोजां खामानिजोंबो फेमास खालामनो हायोना, नङा होमबा? थ' गाज्रि खामानिजों गावखौ फेमास खालामनो नाजानाय ना, माने फेमास जाया गावनि मान सनमान बिमा बिफानि लासिं सिं गामिनि लासिं सिं आरोना बियो। मानो खयनो बियोलै, खयखांबा मानो गारो? ओमफ्राय मानो ब्रेकआप खालामो? जों हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन? ओमफ्राय रोन्दाफोर बुन्दा दाउला बैथाला। दानि बोथोराव दानि समाव आरोना बर' सिख्लाफोरा माने उन्दै उन्दैनिफ्रायनो माने बियार लोंनो, जौ लोंनो, हा सिग्रेट सोबनो गासैयाव माने एक्सपार्ट जाजोबखाबाय आरोना। जेखौबो गिखाला आरोना, माने डेन्जार जाबाय। खिन्थु बेखौ गाइड खालामनांगौआ गावबा गाव गामि, गावबा गावनि बिमा बिफा आरोना। खिन्थु सोलायनाया गावबा गावनिनो गोनांथि इयुन फिउचारनि थाखाय आरोना, रावबो सोलायहोनो हाया ना। मोजां जानो गोबाव सम लायो, गाज्रि जानो माने एसेयावनो नों दाबो जानो हायो, गाज्रि गोसो लानो हायो, गाज्रि खामानि मावनो हायो, नङा होमबा? थ' दिनैनि आंनि भिडिअआ बेसेखिनिल'मोन लोगोफोर। थ' नोंथांमोना आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदान फैदोंब्ला प्लिज साबसक्राइब खालामनानै होदो। नोंथांमोननि सापर्ट आरो हेफाजाब मोनबाय थागोन आं मिजिंथिदों। थ' जायफोर आंनि साबसक्राइबारखा नोंथांमोना अननानै माने भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरोना लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।